जालायबाय लोगोफोर नैलै न'नि अर्गेनिक लाफा जालायबाय दं नुबाय थानाय दा लाफा मस्त' गाथा जादों न'नि लाफाया गोजा न'नि ना न'नि मैगं न'नि दाउ न'नि धुनिया बाथोन नाखामाल'सो मालायनि जाबाय आखामाव बुंनो र' आयौ ओइ माबासो नङा बायना जायो आरो बेखौनोथ' बा नाखौनो होजोबखादो आरो अ नाया दंबोयो आरो लरायाव खलनाया दंबावो जां नोंनाखौ मानो होनदों बाबाय बाबा आं होनदों माबायाव खननाया बे मोन गाताव जानिया गदिया गामियाव काज दङ आरो ना काज माने जोंहा बिहावनिनो आरो जोंहा बाबानि बिदा गिदिर थैदों आरो ना मागोनि 1 तारिखआवनो थैदोंमोन थ' दिनै बिनिनो काज थ' काज जानो थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा न'आव ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ होनो फैदोंमोन आरो ना फुजाखौ थ' होनो मोनासै माने जोङो होनो मोननाय नंलिया आफाया माने माबायावनो थैदों आरो ना मागोनि 1 तारिखआवनो थैदोंमोन ओमफ्राय बिदिनो थानानै सुटियान नै दा जोबलायलांनो जासिगोन ओमफ्राय मानसिफोरा बुंगासिनो आरो नोंस्रा एसेबां गोबाव सुटि लानानै फैदो माने दाबो फुजाखौनो होआखै मा दाबो सुटियानो जोबनो जायाखै बिदि बुंहरगासिनो आरो ना थ' लोगोफोर सुटिया जोबसिगोन फुजाखौ होनो मोननाय नंलिया आफाया थैबाय नालाय ओंखायनो सुवा जानायाव माव फुजा होबावनो एसे गिदिर फुजा जायो नालाय थ' फुजाखौ होनो मोननाय नंलिया ओमफ्राय सुटियाबो जोंनिया थांनोनो जासिगोन लोगोफोर थांनो माने काजखौ जाखांबानो थांनो जाबाय होननानैनो बुंनो हायो थ' आफानि काज दिननि लोगोफोर थ' जों दा काज जानो थांनो नागिरदों आरो आइदो आरो आंदो मुनि माबाया आङो ओइनिथिं बाङा बुस्थु मरानि नै बोरै जानाया हाल्लानि बायानो दसे बाय जानो हाले थाना लाखिना दोले खुदै होयो जानासै खायद' बानायदो खायद' भिटामिन नै लोगोफोर आफानि काज जानो फैना दा खोब बोग्रिसिदेरना जाबाय हैलै बिदा जालायबोरा बाहागो लाजोबबाय नै फिसाजो गोजा बिखुमजो जायो नै बिहामजो आबै ओइ नै आबै फिसौजोबो मोनबाय आंहा नैलै गोथावथार जादों बोग्रिया बे नै लाना जाबाव नों मानबा आलुवाखै आंनिया ओरै हांथोन जासो दिनो आलुदोराखै न' बे आलुदा मोनाहाय आं 1% बो आलुवाखै बिगाबखौ जादों बिगाब जादों जायाखै Kalau bikin saya ya? Iya lah mau lu. Nih ya kali diskuda, karla saja kado. Kalau bikin saya mah kerja nembel. Kalau bikin saya kerja. Hai tuh kamu baru kenal tahu tahu. Ya serba ikut micil lah. Lasa. Tanya kau nanya ni. Tanya kali. Kali ini kasih akses. Đây là nama ada. Udah sih aslinya guru-guru saja. Bekerja nanti lagi sebentar. Kamu senang je. Ini. Aku suka nama. Sural ni mentera ke jengoi? Sural ni mentera. Alu kaya kau? Ada kau kaya berapa? Alu kaya. Ay, ini saya. Oh, sana mbak.
लोमजानानै देरखाबाय गथ'आ बियो लोमजानानै देरखाबाय होनदों गोलाव जाखाबाय जानो ऐसे करो पूरा ऐसे घुमा के जमसोय देखो आयों आया है क्या क्या खाएगा देखने के लिए आया है हम देखो नहीं समोसा नहीं आला ना 사실 저바이 저바이 장난해 야이 저바이 neneng putlu 저바이 ini 지금 ini mau sama macam apa ini kan jangan ini lah nama जल्दी खाना मूड शुरू जल्दी जाएगा नहीं नहीं आराम से फंस जाएगा नहीं नहीं सासे वही वही दे bah mesti kau tu dah bodes Dalia Manda yang mana? Dali boleh aja deh. Parah burin lagi musim mana? gak hamne gak hamne Kata satu. Just ya? Kamu kok? जागरे पर तूने जागरे पर तूने स्टाइल हो सोचो कैसे स्टाइल हो सुनो Size ni. Di bahan ni leda ya kan, man? Tidak apa?